खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादा बैसागु बिदाय फोरबोजों लोब्बा लाखिनानै 100 रांनि लाखि गिफ्ट कुपन लानानै फैदों। मख'नो गोनांदि सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि आफादगिरि सुखुराम ब्रह्मनि मासि सामलायनायाव लाखि गिफ्ट कुपन 2024 बेखेवनाय हाबाफारियावनो मोनसे सावरायमेल खुंफुंनाय जायो। दिनैनि हाबाफारिखौ बोखावजाय लखिमपुर जिल्लानि बारग' बिएलटि अनसाय आफादनि गाहाय मावखुलियाव बेखेवना होनाय जायो। दिनै बे लाखि गिफ्ट कुपन 2024 हाबाफारिखौ बेखेवनानै होयो एसबि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि बारग'लेङाइ गाहाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर'आ। बे हाबाफारियावनो बाहागो लायो आफादगिरि राथिराम बसुमतारी, लेङाइ आफादगिरि दिपांकर नार्जारी, एबसुनि लेङाइ आफादगिरि हिरण्य स्वर्गियारी, बोखावजाय लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफादनि आफादगिरि सानसुमा बसुमतारी, एमएससिनि मावफुं सोद्रोमा मलेन्द्र नार्जारी, सिमेन्ट सापरि इउएन एकाडेमिनि गोरायुं बिमल मोसाहारि आरो सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि मावफुं आफादगिरि बिदेश्वर दैमारी, गाहाय नेहाथारि अनारु स्वर्गियारीजों लोगोसे सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन बर' माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। नोंथांमोनहा सोरबाफोर अनलाइन टिकेट लानो गोसो दंब्ला नैबे होखानाय जानबुं नाम्बारजों जगाजग खालामनो हागोन। बे जानबुं नम्बरानो जाबाय 6900863552 7896382371। गिबियावनो नोंथांमोन साफ्रोमबो निउस चेनेल निसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरनाय जाबाय। थारैनो दिनैनि बे लाखि गिफ्ट कुपनखौ जोङो जोंनि सासे लिंहरदोंमोन आलासि मानगोनां ललित चन्द्र बर' सार, बिथाङा रिटायार्ड एसिस्टेन्ट हेडमास्टार अफ एसबि बड' हाई स्कुल आरो जोंनि सानजारि नोगोर बैसागो फोरबो आफादनिनो बोसोनगिरि बिथाङा। थारैनो दिनै जोंनि गेजेराव बे सानजारि नोगोर 33थि बैसागो फोरबो बिदाय फोरबो फालिथायनि जोबथा सानखालि 5 मे खालि जिहेतु जोङो बे लाखि गिफ्ट कुपनखौ जों द्र' खालामनाय जागोन। बेखौ थारैनो दिन बेनि थाखायनो दिनैनि बे लाखि गिफ्ट कुपननि टिकेटखौ बेखेवनाय जाबाय बा बे लाखि गिफ्ट कुपननि मा होनो टिकेटखौ बेखेवबाय। बेयावहाय मोनबेसे गिफ्ट दं लोगोसे बेसेबां टिकेट साफायनाय जाबाय? जोङो मथा मथि 10थासो जोङो गिफ्ट होनायनि मोनसे माबाखौ लाबाय आरो 52,000 जों टिकेटखौ साफायनाय जादों। थारैनो जोङो जिहेतु जों मिथिगौ सरासनस्रायै जों बे बैसागो फोरबो बा बैसागो बिदाय फोरबोआ जोंनि बर' माहारिनि मोनसे एंगारनो हायै मोनसे फोरबो। जाय फोरबोखौ लानानै सरासनस्रायै जों हारिमुखौ दिन्थिफुंनो थाखाय जोङो बोसोरफ्रोमबो जोङो बे समाव बैसागो समाव जोङो नाजाबाय थायो। थारैनो बे सानजारि नोगोरावबो बे बोसोरफ्रोमबो जिहेतु जोङो बैसागो फोरबो बरायनाय लोगोसे जों बिदाय फोरबोखौ खुंनाय जायो एबा जों एसे बेलेग रोखोमै जों लादों। मानोना जिहेतु जोंनि बे ओनसोलाव मेल मिटिं जाबाय थायो, ओरैनो जोङो डनेसनफोरा जोंनाव माने फैनायनि एसे माने गोब्राब जालांबाय। गतिके बेनि थ्रुयैनो जों मोनसे 100 रां करि माने मोनफा टिकेटाव जोङो फाननानै जाहाथे माने एसे जिखिनि रां खेन्दा जों मोनो बेखौ जोङो जोंनि बैसागो दामनाय देनायनिफ्राय लानानै मोसानाय मुसुरनाय बादायनायनिफ्राय लानानै गासैयावबा जों इयाव माखासे जोंनि माने बादायनाय आरो ओरैबायदि गेलेमुनाय माखासे जोंनि हारिनि गेलेमुनाय माखासे बादायनाय दिरुं बोलायनिफ्राय लानानै थिग बेदिनो माखासे जों भलिबलनिफ्राय लानानै बेफोरबायदिनो जोङो लिटारेरि थुनलाइयारि आयदायावबो खन्थाइ आवरायनाय बिदिनो सावगारि एरनाय सोंगोब कुइज बादायनाय बेफोरखौबो जोङो लाफानानै मोनसे थांखि लादो आरो लाफागोन जों बेखौ। थारैनो जोङो माने जोंनि सानजारि नोगोरनि जिथु बैसागो बादायनाय बेखौ जों एसे साबना हामना खालामनो होननानै जोङो गासै रायजो राजानि मदद लानानै गासै माहारि आफादनि मदद लानानै दिनैनि बे लाखि गिफ्ट कुपनखौ जोङो दिनै बे बुब्लियाव जोङो सिन्था सरजा खालाम बेखेवनाय जाबाय। रायजो राजाखौ बेनो बुंनो सानोखि जे नोंथांमोना जाहाथे माने बे 100 रांखौ गैयालाबासिनो जाहाथे जोंहा माहारिनि थाखाय जोंनि बैसागो बरायनाय बिदायनि जाहाथे जों साबना हामनाबा जों बेखौ जोङो जेरै जों सिमां नुदों बेखौ मोगथां महराव लाबोनो थाखाय जोंनो माने 100 रां करि जुदि अबदान होयोबा निस्सय जों रायजो राजाखौ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जों गाहाम हामलायनाय थागोन आरोखि।
थारैनो बे लाखि ग्रुप कुपनाव जोंहा माखासे जोंहा बे बान्था बे लटारि माबानि लाखि ग्रुप कुपननि 1 नाम्बाराव जोंहा वेगनार दङ थिग बेदिनो मबाइल फन दङ एल्ट' गारि दङ बिदिनो बाइक दङ फ्रिज दङ रेफ्रिजारेटर दङ लेपटप दङ स्कुटि दङ बेबायदिनो सनाबो दङ आरोखि बेफोर माखासे बे माबाखौ लानानै जोङो बे लाखि ग्रुप कुपन होनाय जादों बे बेसादखौ लानानै नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।